सिमिसा मोजां फाहाम सिमिसा गाथ'फा जौथिं सायाव माबायदि जांख्ला होदो नै दे फैदो बस्ता देहाखौ लानानै दे माथो जायाखै र' बानाव जिबनाव मा जाबावगोन जिबनाव नों बायदि गथ'आ मा जाबावगोन थौ slow deh sistem paringnya slow Gangga tupa nih Taijuan mayo dungnya simisa moजां paham simisa Gangga tupa Taijuan gila deh bete 1 2 3 4 नै बा मोननानै दं थाइजौआनो गैला माने ओमफ्राय इखौ हाननो थाखाय गांगा थफाया बेसेबा गोजौ थिंसायाव माबायदि जांख्ला होदो नै माने बेसेबा बोरैबा जाजोबथारबाय आरो माने रुइजोबबाय अखा सिनानै थेवब्लाबो इखौनो नै मोननै मोनथाम जाबनानै दासो इखौ थिनहरबाय आरो साथाराव आलासि फैदो जोंहा थाइजौ जानो गांगा थफानि बिब' बिगुमै ओमफ्राय नानि फिसा फैदो इखौनो दा हाननो नागिरदो गैथारला आरो थाइजौआनो गोथाव नालाय जाना जोबजोबबाय एबार खम थाइदो मोजांहान गांगा थफा ओइ तामान देनजार नु गांगा थफाखौ बदार होन रखम नुगारदो सिमिसखौथ' मोजां गानलै बेथो थाइजौआबो नै थाइसे मोनबाय र' नै थाइसे ओमफ्राय बेसे मोनखो तिथि जाख्लाजोब्बाय गावजोब्बाय थाइथामल' मोनबाय तिनि थाइजौआनो बेसेबा गोजौ दंना गैला दंना गैला दे फैदो बस्ता देहाखौ लानानै दे दे अमा खासि दे अमा मोनबा दाम मोनसिगौमोन दे मोजां दे माया पानादि गुजलदिनि अबे मा माथो जायाखै र' बानाव मा दे बेजों गाखोनांलाय बा आइथिं खालामदो नायनि ओरैबायदि गुदुं सिखावफोरखौ इयाव दिखांनानै थाबायथिं होबा माबायदि मोननाय नों गाखोनानै वा दै दंगासलाय दा अमारबाय थानायाव मालाया इमान थिंसेयाव गरमाव हाननानै होनानै गावसो गोथाव जागासिनो ओमफ्राय गोबां लालदों नामा खुरिया गेटार सं फिसासो नै बया गोदैखा थिंसेयाव इमान गरमाव जानो ओमफ्राय नै जानानै दं नै थाइसे जाग्राया नै थाइसे जाग्राया ओमफ्राय खद दंना गैया खद दं फाइनालि लोगोफोर बिराद गरमनि गेजेरजों नोंथांमोना जोंनि चेनेलखौ 200K खालामबाय थरायनाया दा बिराद गरमजों लोगोसेनो नै आलु लेमगासिनो आलासि दंफैयो नालाय थाइजौ होरि जाखांनानै आंखौ इमान बायदि सान्दुङाव इमान बायदि गुदुङाव नैयाव गाखोनो होदो मिथिगोना थिङा जेनो खवा गुदुं नैयाव नै इयाव गाखोनो होदो आंखौ थिङा एने खवा गुदुं बाब लोगोफोर बुंनो नाङा माने ओमफ्राय मा ओंख्रि संदो हा मा ओंख्रि संखो गरमजों बोरै जादो बाबु माने आङो गेसखौ बाहेरायाव बहननानै लांना होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय माने नाङा जाहैबाय होमबा आं मा होनबावनांगोन बेखौ मा सलिउसन होबावगोन आं गरमनि कारनै एयार कन्डिसन ना मायो हो गरमनि
गरमनि एयार कन्डिसन लोगोफोर इयो मिथिबाय जेनला मेला थांनाङा हाग्राखै आरनो लोगोफोरनि प्लामा प्लामा इखैजा फैफ्लाङा नालाय इ बुस्थुखौ नुफ्लांफैयाना लोगोफोरनि मान मोजां मोजां माबानानै दं नै बा ओइ नैफोराव मोननो दंबावो खावसे दा नैखिजाल' मोनग्रोबाय प्लामखौ जानाय नायनो र' थाइसे माबायदिबा खदा आं माने बारा जाबाङा खदखौ एखायनोथ' बावगारबाय थायो आङो गोखाना गोखा जायो बुस्थुआ एसे हो गोखा गोदै ओमफ्राय गोखै मोजां गोसोमासो गोथाव मोनथारबावनांगौ मोजां जायो मोनबावनांगौ लोगोफोर बे गरमाव संखांबाय अमा बेदरजों आलु बिथिंजाय मैथा ओमफ्राय इथिंजाय दं सबाय ओंख्रि सबाय गोजा र'नि लोगोफोर माने गांगा थफाया खामानि मावगासिनो आरोना बेदर दरसे लांना हैनो र' गांगा थफाया माने ओरैबादि खामानि मावदो लोगोफोर माने लाइन वेरिंखौनो खालामथाराखैमोन आरो रायनानै वेरिं खालामहोदो मानसिया एसे सिमिस गाननानै बोरैबा जानानै दं नोंथोबा गुदुंथार हायजा दा जखायखौल' फाब जायो आलाय सिलाय जाजोबनानै दं नै माल माथा माने इयाव टेबुल गंसे दंमोन ना टेबुलाव टिक टिकायानो थैनानै दंमोन ओमफ्राय बख'ना दोनहैबाय ओमफ्राय लाइनखौ नेबाय थाबाय लाइनानो गैया दिनै बेसेबा सान्दुं होदो ओमफ्राय लाइनानो गैया ओरैबादि बिथिंजाय जा लाइननि खामानि मावगासिनो तामाम गरम नै इदि होदो नै माने बेलेगनिखौल' मावनानै फैबाय थायो फैसा मोनो नालाय ओमफ्राय ना न'नि खामानिखौ मावा फैसा गैया नालाय उलुस तुलुस आलाय सिलाय तारा नै लिलि लाला दा एसे सिडिल जासिगोन इयो दा जाथ'नाय नङा गांगा थफानि माल माथा दं इथिंजाय लाइन वेरिं खालामनायनि माने इखौ जेसेबांखि साफा खालामा मानो गांगा थफाया बुग्लुंनानै गालांफिनो ओंखायनो आं साफा खालामा साफा खालामना लाब गैया मानो होनबाथाय आंनो फिसा बुस्थु नागिरनायावनो इखिनिखौ बुग्लुंनो गोनां जायो गतिके इदिनो दोनखायोना खनायाव नै इखिजा बाबानिबो दं ओमफ्राय ना गांगा थफानिबो दं खानैबो एसे मेकार सिस्टेम नालाय मा होनो इखौलाय मा इयो मा इफोरो सोरनोबा लाइन वेरिं खालामनोबाथाय लेंहरा गांगा थफाया थांगोन दामखौ मोननो मावनाय जागोन खमाव मावनो हागोन एसे खमाव मावनो हागोन गांगा थफाया खमद्रायावबो नङा ओरैनो आरो एसे खम खालामना होगोनलाय दुखु मोननाङा खमद्रायाव मावनाया मिलायनानै आं नोंसोरनो मालाबा कन्टेक्ट नाम्बार होनानै होगोन र' टाइम फैथो गांगा थफाया वेरिंनि खामानि मावो नै नायनानै ला लोगोफोर माने न'आव वेरिं खालामा बेलेगाव दस्रायाव वेरिं खालामहैबाय थायो ओमफ्राय नैदि सिलिंआव इफोरबायदि होयो ओमफ्राय सोरबाथ' जोंहाथ' इबिदिल'सो होदो सोरबा फल सिलिं माबा मा होनो इदिखौ फल सिलिंआव माबा माबि बिदिनो क्लाब क्लिप जोंख्लाबनाय माबा माबि गावबा गाव जेसेबांखिनि डिजाइन होनो हायो बेखिनिखौ होनो हायो आरोना गोलोमनानै नै मबाइलानो माबा दाबायदि गरमाव खामानि बोरैबा जालायदो गोलोमदै नांना दं खोमा आरो नैफोरबायदि सिलिं सायाव गाखोनानै खामानि मावनांगौआथ' गोलोमफ्रुजोबखायो जोंहानि मेक्सआ माने ओरैबादि बया जादो मेक्स नुद' बुना लायखो नुद' बया जादो इयो फैगोन ना फैया नोङो फैगोन ना फैया नोङो हो फैगोन ना फैया बया जादोंना नोङो साला मोनगोनसो र' नोङो हैखो माया गामि थांग्रा जादो गामियाव थांग्रा जादो नोङो सोर दैयाव गेलेहैनो दिथुं ओंखामा मोनजाखागोन होनखादो हले ओंखामा मोनजाखागोन
खारबावदोसो ना खारबावदोसो इनो नुद' इमान बायदि इनो जाबाय नोंहानि सिखारिया इनो जाबाय जिबनाव मा जाबावगोन जिबनाव नों बायदि गथ'आ मा जाबावगोन एसे मावनायखौनो बिदि हायाव उन्दुनो गोनां इमान बायदि हायाव उन्दुनो गोनां अबस्था जादों होमबा गांगाथफाया नै अबस्था खाराब मा जाबावगोन जिबनाव फेनखौ होखांबायानो कमप्लिट जाबाय मेटारा वा धुनिया लागतासिके ओमफ्राय इलाय माथो मा इ गरङा ओमफ्राय माथो गलाब खालामलायख फाख्रासो मोनसं कपारा जआखैमोन एस' गांगाथफा मानो इदि उथै दुगैदो अना खानानो मावबो मावो मालाय फा मावो सोरबा हा मानि खरि ओइख' अबाव दंमोन द' थौ होनबा लांनि थौ दुगै थौ slow deh sistem paringe Zanen, maar dan we zanen, staan pakken niet.